नै मादैया दिनैहाय बेसेबांबा गोबावनि उनाव दाउ बयलार जानो लाबोलायबाय नै आलुजों बेखौनो ग्रेभि संसे रुनानै लाबाय। ओमफ्राय लोगोफोर बेसेबांबा गोबावसै नोंथांमोनखौ बरायैया। ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सामब्रामजों बानलुजों आंना सामब्राम एवनाया जाजोब्बाय, गोजा जाबाय नै। सामब्राम गुफुरखौबो एवखाबाय आं। नै बेदरा राजाखाराखै जाबाय नालाय जाबाय जानानै ब्रयलार दाउ जायो आं जा गोबावजों दिनै। फैसा गैयाहाय लोगोफोर, ओरैनो दाम खमनिखौनो जाबाय नै 100 थाखानिखौनो। आलू डाल दिया रे भाई, आलू डाल दिया। दैखौ खेबनै होनानै संनांगौहाय एसे होमबासो ओंख्रिया गोथाव जायो, खेबसेनो होबा थावा। वाव, आंना नै ओंख्रिया हटेलनि बायदि जाखाबाय। हेल' लोगोफोर, मादैयानो जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय। ओमफ्राय इमान गरमलै लोगोफोर, आयु मानसिफ्रा मोरै थाखो मोरै जाखो। ओमफ्राय आं दिनै फांखाखौनो बन्द' खालामला। ओमफ्राय दिनैहाय नै ओंख्रिया ब्रयलार दाउजों आलुजों मोननै लानोसै आं, लेबु मोनसे लानोसै, थाइजौ थाइसे लानोसै, ओमफ्राय सामब्राम गोजा। वाव, जाथारनांगौहाय, फिसाजोनो माखासे दोनसै। साथाम थाइथाम थाइजौआ, फिसाजोआ जाया थाइजौखौ। ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय। फांखाखौ आं दिनै होगोन दै, आं मिथिया, मोजां खोनाबाबो खोनायाबाबो आं मिथिया। दिनै लेबु सेबना लानोसै। माखौ सामब्रामखौ होनदों? दरनैल'सो, दरसेयाबो थोजोबा। ओमफ्राय नै ओंख्रिया आलुजों एकदम खुरै उसिलायनाय, दा बेखौनो सोरबा नुसनगोनलाय। ग्रेभिसो नालाय आलुखौनो बुरजा लाथारदों आं। सामब्राम गुफुरखौ बिदि होनानै जायो आं। बिराद गोथाव मोनजायो आं बिदि सामब्राम गुफुरबा। आंनाथ' अयभासा गाज्रिखा, गोथावखौ आवगाय जाग्रा। ओरैबादि गोथाव जादों। ओंख्रिया ग्रेभिसो नालाय ओरैबो जाया जादों। थानोसै ओंखामा, जानाया लोगोफोर लुबैनो नाङा दै मादैनि जानायखौ। दा फांखाखौ बन्द' खालामहरदोलै अननानै। ओमफ्राय खोनाखाबाय, भिडिअखौ दा मोजां खोनानाय नङा। गोदोनि अयभास आंखार आंना, माने थाइजौखौ हानानै जानो बायो आं, लस मोनो, सोबथाबजोबनो मोनो सान्स मोनो।
जा गोदैखा गोथावथार मोनब्रेबासो गोथाव गोदै जायो मोनसिथाङा एसे गोखै जायो हाथ लखबला जोबसैलै मादैया बाराखौबा निलु निला गुसु जाथों गुदुंथार दासो मोनदोंना ओंख्रिया लखबना लाला लिला जालाबाय थानोसै आरे गुदुंथार फाग्लासो गुदुंथार ayo गुदुंथारलै साला गुदुं yummy ada alwa गुदुंथार गोखैथार जोबा लोगोफोर मिसाखौ मा बुंनो ओंख्रिनि बेदरखौ आं बांसिन जायो आदैनिफ्राय आदैया बेदरफोरखौ बारा मोनजाया दरसे दरनैल' जायो आरो बे बारा जाखाया आं बांसिन जायो ha थांफै हरबाय गाहायाव बानलु माबायाव नांनाया आलौबाय खावलायाव बानलुआ suka बानलु गोसा गरमजों बानलु आलांजों जालायबाय
गांखं माबासो गांखं एसे ओमफ्राय फेन्दा एसे लाबोदों। गरमफ्रालाय aku kaltung mulai aja dia. Harap sahur kan mbak. Kayak rumah. Pandang loंनायजों जि दै लोंनांबाय